थानाय 20 तारिखआव जुन मासनि 20 तारिखआव आं खायसे कमप्लेन मानखा श्रीमती पद्मावती देबबर्मा पारा हंगांकाय लक्ष्मीचरण पारा नर्थ महारानीपुर बकासे कमप्लेन खायके एसपी वाइनि थानी आ कमप्लेन आनरो सपाइके आं थानाव गतना हंगा कायसाम दिहाय थांनाय 2022 नि अगस्त 10 तारिखआव जे कमप्लेन खायनाय बिनि बाहाना जोब विद्यापति देबबर्मा बनो बरका दिनो फुङाव फुंनि माने 5टा समाव बरक गोथैमानखा बिनि बिसनाव कलायजाब गांगाय गोथैमान माने परे बुसाइसो बंग आतिय सदन जतन मी लाइ न पारन बरो मी लाइ आबन बरो अलरेडी दाह खालायबायख्या सावै बायख्या गोथै ओमफ्राय उला बरो साइमानखाबो जे बनो बिखिसारि बुथा जाखा हानै ओमफ्राय आबन फैयै बरो कासे कमप्लेन खायख्या आ कमप्लेन तो मेन एक्यूज बरक एलिगेशन खायख्या बुसाइ ताई अरुणा देबबर्माते अन्यते खरक ताम बरक दङ बनो विद्यापति देबबर्मान बिदिजारि बुथारनि बंनि याक दङ होनै आरो बंनि एगेन्स्ट बरक कासे कमप्लेन खायख्या एसपी अफिसो हंगे एसपी आन थानाव रहका जेहेतु गतना आनि थानानि आन्दाराव माबागै हंगा कमप्लेन मामानि परे आं केस रेजिस्टार खायख्या मुंगिया गामि पीएस केस नम्बर 12 सेक्शन हंगाय 302 506 ताई 34 आईपीसी आई केस न जाखा ताबो आई केस इनभेस्टिगेशन चलित सर 21 नि बुं 21 नि बुं आरो तंग कमन हायपा सालिया जे सामानि को विश्वजित देबबर्मा जे बोरै थैनाय विद्यापति देबबर्मा बिनि बुसायनो एक्यूज मेन एक्यूज ताई बिन लगियो ताई खरब बोरै दङ आंगाबन बुं सालिया आबो सिन इनभेस्टिगेशन सोंनायनाय आबो कामनि बागै थानाव फायना नाखामर सोंथिनि थाना फायमोन नांमानि कारनखाय सिन परिबाराव कायसा बरक थै थांखा थैनायनि बुं काम थैनायनि बुमुं विद्यापति देबबर्मा बुसाइनि बुमुं विश्वजित देबबर्मा हंखाय सों आबो बुसाइनो बुथारो हिनि सन्देह खायै सों थानाव मामला खायो दिनै सन्देह बोलते बबहाय सन्देह सों जे बुसाइ विश्वजित देबबर्मा जवाब रिमाबाय गोथैनि अबस्थानो नुगुय सों आबो कुनु इनको मिलि जागलिया ओंखायनो बबाय प्रमाण दं हिनै सोंनो बुइ सोंमानि सतेव सों साका गोथैनि लासनि उपराव उतै उनको ततरा माने बबहाय उनको ततरा सेबजाक यासिन दाग दं मानखा ताई बिथि सारि मानि सुचिरि मानि किसा प्रुफ मानखा आबो सों आतिखाय सन्देह खायै आस्ते आस्ते ताइबो सों उनको बिसिंनि किसा कक ओ बिथिरि मारक बिथि सारि मारक किसा प्रमाण खायका ओंखाय आबो सों आतिखायनो किसा दिन समय नासिंगै जुक्ति बुद्धि खायै उलो सेसो सों किसा प्रमाण खायमानि बाय सों ताबो थानाव एफआर खायो मामला खायो नरकि थानाव दाखाय एखबा एसपी अफिस दाखाय एसपी उनथानि 21 एखायबा जे नरक थाजिगन साबानि बुङै केस खलायगोन नरक सों विश्वजित देबबर्मानि बुंगै ताई अरुणानि बुंगै केस खाय अरुणाखौ सब अरुणाखाय ताबो विश्वजितनि द्वितीय संसार बिनि तीन संसार खा म तृतीय संसार सिखलायो बिनि कसारो कायसा द्वितीय संसार दङ ओंखाय जेथ थैनाय आबानि बखरा जखलायो बरखाय प्रथम संसारनि नंगाखाय ताबो जे नोंथाजिगन सागा थैगा बफुरु गथनां माने आबो 2022 10 तारिख आगस्ट थैमानि तारिख जरा कलगमा ताबो प्राय बिसि गायसा कासाकासि नखा तामनि बगै नरक अपन अबके पेंडिंग तनिबो आसाम सनरक और मामला बिरमनि मा खायबिका आबनि कारणखाय लेमानि कारणखाय एक रकम बुसारक नग करै उपयुक्त न हाय पानो बायराव ताइ मासाखाय कायजाक जाक बोरै बुसा बखाय बुसाइ नग ओंखाय बुसारक बायबो जों इनको म थैनायनि दिगे आसो हताचा कगलाम सालाय मालिया ओंखाय आस्ते आस्ते मा सालायका ओंखाय अजराव न ताइ कैसा थै मानि लग लगी बुसला नग करै ओंखाय जुक्ति प्रमोस करै आबनि बागैनो सों म गामनो खायनानि किसा लेखा
ओंखाय जों आहायपानाव आबनो बगै थाया म अननाय खायमानिबा जों प्रमाण रुतुगै प्रमाण खायै जों दाबो गोसो गोरा मामला जरा फायदों nin mongkha आंनिबो मुङाव सिनि देबरमा mamla sabu khlai मामला खायनायखाय थैनायनि बिबिन' खालायो इखौ